Hey baby girl, this is Gabby. गोबाङानो बुङो आंलायनो गाज्रि गोबाङानो बुङो आंलायनो गाज्रि गोबाङानो बुङो आंलायनो गाज्रि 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 आं गाज्रिखा सम फैबा सोलायगोन नों नायबाय था बिमा बिफाजों नों रायलायनानै दोनखा बेबी नोङो आंनि फार्स्ट लाभखा दैमानि नों गरा आरो गरानि नों दै जिरि जिरि बोहैबोनाय नोङो लासै लासै जग आरो मग बेबी नोङो हट लामा लामा थाबायलांबा सेंग्राफोरा नुना जालाबायो सक yeah कर'ना जाथों थैनानै थांथों अब्लाबो नोंखौ किस खालामगोन जिउ खनसे बुं नोङो अखोरांखौ लाबोगोन नोंनि थाखाय आङो बुहुमजों नांगोन जमराजा फैथों नारद मुनि फैथों नोंनि थाखाय गासैखौबो आं सौसिगोन अखोरांखौ थुख्लायना बिबार सिरि होगोन अखोरांखौ थुख्लायना बिबार सिरि होगोन yeah दैबाना फैथों बारहुंखा फैथों बुहुमा दिनै सिलिंखार जालांथों अब्लाबो नोङो आंनि जाना थाथों आल्फा बिटा गामा मेथ्स आङो रोङा दांनो सांग्रिं फैथों नोंखौ आङो गारा मोजां मोनबाय जेब्ला नों आंनिखा गोसो थोबाय जेब्ला नों आंनिखा मानो लाजिदों नों गावनि बुंना लाखा दानो खोन्थायाब्ला सम आरो गैला सुनि जायाब्ला लिबिनावनो था आथिखालनि सेंग्रा आरो आथिखालनि सिख्ला मा बुंनो मोनो जेबो बुजि रोंला सिख्लाफोरनो नांगौ दामि दामि कार आरो सेंग्राफोरनो नांगौ हट हट माल हाबानि उनावबो आन्टिफोरखौ नुयो जोंहा हाहाकार दिल्लीनिफ्राय मुम्बाइ बाजायाव हनै खारबाय हमथायदो आदा बारग'लांनो हमबाय बिउटि पार्लाराव थांना मेकआप खालामहैबाय सेंग्राफोरा नुना गोसो थोलाबायबाय बाजै नोङो सेक्सि गारि आंनि टेक्सि गाखोदोना उनाव लाना नोंखौ खारनो सिख्लाफोरनि खोथा मबाइलनि भाषा फिसा फिसा खोथायावनो होसोग्रा पियर जोंनि लाभ आरो पियर जोंनि हार्ट 5 केजि गोसो लाना खालामो जोङो टेस्ट अब्लाबो माथो अनजा रोङा जोङो खालामजायो ब्लास्ट गेदेर आंनि गोसो आरो गेदेर आंनि साननाय बेबी नोङो बुजिदोना आंनिनो अननाय बेबी नोङो बुजिदोना आंनिनो अननाय बेबी नोङो बुजिदोना आंनिनो अननाय